सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। दिनैनि भिडिअ आं गारिनि नाम्बारजों बिनि अनार आरो बिनि बैसो आरो बिनि डिटेल्सखौ माबोरै नायो बेखौ नायनानै देखायगोन। भिडिअखौ जागायजेनसै। सिगाङाव आं डाटाखौ अन खालामना लानोसै। आंनि बे भिडिअखौ लाबोनायनि थांखिया बेखौ गाज्रि खामानियाव बाहायनाय नङा। बेयो एजुकेशन पारपासनि थाखाय आं बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। गारि नाम्बार होनानैनो बिनि डिटेलखौ बे गारिया सोरनि बेसेबां बैसो जाखो बेफोर गासैखौबो नायनो हागोन। बे भिडिअखौ जागायजेनसै। बे नेक्स्ट जेन बे एप्सनि नामानो नेक्स्ट जेन एम परिवहनखौ फार्स्ट टाइम माबा अपेन खालामबा बेबायदि श' जायो। फार्स्ट टाइम जुदि नोंथाङा एकाउन्ट गैयाबा एकाउन्ट बानायनानै लानांगोन। सिगाङाव क्रिएट एकाउन्टआव क्लिक खालामबा बेबायदि श' जागोन। होमबा फार्स्टआव नैबेयाव स्टेटखौ सिलेक्ट खालामना लादो। ओमफ्राय बेयाव नोंनि फुल नाम होदो, ओमफ्राय मबाइल नाम्बार होदो, ओमफ्राय 6 डिजिटनि मोनसे एमपिन बानायदो, ओमफ्राय इमेल आइडि होदो, साबमिट होदो। होमबानो नोंना एकाउन्टआ क्रिएट जागोन। बिनि उनाव साइन इन खालामदो। साइन इनाव नैबे साइन इनाव फैनानै आंना एकाउन्ट दंखायो नालाय ओंखायनो आं साइन इनल' जानोसै। मबाइल नाम्बार होनानै नैबाव जेनेरेट एमपिनाव होबानो जाबाय। ओमफ्राय अटिपि थांगोन नोंनि मबाइल नाम्बाराव। बे अटिपिखौ फिलआप खालामनानै माबानांगौ, साइन इन जानांगौ। ओमफ्राय अटिपिखौ होबाय आङो, ओमफ्राय बेयाव भेरिफाइल' होदो। माने लगिन जानोसै। एमपिनखौ क्रिएट खालामबावनो थिनदों। एमपिन क्रिएट खालामनानै साबमिटआव होबावनांगौ। ओमफ्राय साक्सेसफुलि जाबाय। नै आं साइन इन जाबाय। गोजौआव आंनि नाम ओंखारबाय, वेलकाम नाम ओंखारदों। ओमफ्राय नैबाव मा नायनो हायो नैबाव नायना लादो। गारि नाम्बारजों नायनो हागोन, ओमफ्राय ड्राइभिं लाइसेन्स नायनो हायो, ओमफ्राय इन्सुरेन्स नायनो हायो, ओमफ्राय PUCC नायनो हायो। आं सिगाङाव मोनसे नाम्बारजों नायनानै दिन्थिनोसै। बे गोजौआव सेरनानै गारि नाम्बार सोनांगौ। बाव गारि नाम्बार सोनानै नैबाव सार्च बाटनाव सेरबानो जाबाय। होमबानो बेनि डिटेल्स ओंखारजोबनोसैनो। भेहिकल्स नाम्बार, अनार नाम, रेजिस्ट्रेसन अथरिटि बबेनि, ओमफ्राय भेहिकल क्लास मा गारि देखायगोन, ओमफ्राय फिउल देखायगोन, एम्बिसन, भेहिकल एज, ओमफ्राय भेहिकल स्टेटास एक्टिभ ना मा जाखो बेनि, ओमफ्राय रेजिस्ट्रेसन डेट, फिटनेस, टेक्स, पलिउसन गासैबो देखायजोबो। आरो दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोनाबो गावबा गाव मबाइलजोंनो नायनो हासिगोन। उमुक गारिनि नामा सोरनि नामाव दङ आरो बेसेबां बैसो जाखो आरो मा गारि बेफोरखौ गासैबो नायनो हागोन। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। थेंक इउ।